निश्चय प्रमद बर'नि नै माबानि माधव सिट्रिनि बेहाय मोनसे आखाइ दङ। प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय, सोरखौबा मानसि फाथायना बुहोनाय, थाखा होनानै बुहोनाय, अबावबा हा फाननायसो जागासिनो। दिनै जोंनो बे केसखौ मोजाङै मोजां आरो एरेस्ट खालामनांगौ। आरो दिनै प्रमद बर'आ गुन्दा बाहिनी मानसिखौनो फाथायग्रासो जादों। गुसुङैनो भिडिअ आपडेट होनो सानदों जे दाख्लै आं नोंथांमोननो जे मोनसे भिडिअ शेयार खालामदोंमोन UPPL निनो जेन'बा चेयारमेन जे एक्टर बिपुल मोसाहारि बे आदाया मा परिस्थितियाव दं दा आं नोंथांमोननो गुसुङैब्लाबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। दा UPPL नि चेयारमेनमोन, दा बेखौ प्रमद बर' सार एबा UPPL निनो जे नेताफोर एबा माखासे कर्मीफ्रा मा खालामलायदों, दा माबे पजिसनाव दं नोंथांमोना भिडिअखौ फुरायै नायजोब। दा UPPL जोंनो UPPL एटेक खालामलायनाय। दा अब्ला फैगोन जे BTC बिसायख'थि, BTC बिसायख'थिया मा रोखोम जानो हागौ, अब्ला बे बिपुल मोसाहारिनि जे गामिनि रायजो राजाफ्रा मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ एसे गोरायैनो खोथाजों एटेक खालामदों। आं नोंथांमोननो मोनसे गुसुङैनो मोनसे जोंनि बर'निनो आर'नाइ, बे आर'नाइखौ जे मोनसे पार्टिनि BJP पार्टिनि एनालाइसिस बा BJP नि पिकचार होनानै बाव जोंनि बर'नि आर'नाइ वर्ल्डआवनो GI टेग मोनखानाय बेखौ दिनै माबायदि परिस्थितियाव खालामदों, बेखौ सोर खालामदों, बेखौ आंनिबा हमनांगौ होननानै आं सानो। अब्ला जोंनि बर' रायजो राजाया माखासे बर'नि समाज बिजोंनि मानसिफ्रा, बर' लिडारफ्रा बेयाव दाबो राव होआसै नामा? एबा जोंना बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर Bjpन बर' सारा मा बुंखो एबा मा बुंगोन बेहायलाय? जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे जोंनि गोथार बर'निनो आर'नाइ, बे आर'नाइखौ जे माबा मोनसे पलिटिकेलजोंसो रुजुबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना मा बुंगोन बे माखासे BJP नि बे पिकचार होनायनि सायाव? बुंनो साननायाथ' जोंहा बे गुरुबासा ओनसोलाव बा जोंनि इस्लाखाथायाव दिनै जोंहा चेयारमेनखौ बुनायनि थाखाय जोङो बिराद दुखुनांथाव। आरो जोङो चेयारमेना जाहैबाय सासे सरखारनि मानसिमोन, बेहा दिनै मानो मोनसेबो पावार गैया नामा? दिनै प्रमद बर'आ बे जाथायखौ जानो थाखाय सिनमारदों नामा? नंगौ नामा? दिनै परिबर्तनाव दिनै बेसेबांबा गोसा सान्दुं गोसायाव आसार सावननि सान्दुङाव जोंखौ ट्रेन जथेनो खावसे खानाय हहोनानै जोंखौ बेसेबां खस्थ' खालामदोंमोन। दिनै जोङो दख'ना गांसे गैया प्रमद बर', आरो नोङो गुन्दा बाहिनी खालामनो थाखाय दिनै नोङो मानसि बुनो अर्डारखौ होमारदों नामा? बा जुदि नोङो बे अर्डारखौ होआखैबा मिडियानि गेजेरजों जोंनो फोसावनांगौ, नङाबा जों रायजो राजाया आरो एक्सन लाबावनाय जागोन। प्रमद बर'आ दिनै परिबर्तन, दिनै बेसेबांबा सैथो होननानै बियो दिनै बेसेबांबा हाजार गामिनिफ्राय दिनै रायजो राजाफोरखौ बिराद माबा खालामदोंमोन। दिनै साख्रि होगोन बाख्रि होगोन होननानै दिनै परिबर्तनखौ लाबोदोंमोन, UPPLखौ लाबोदोंमोन। बहा थांखो? जेबो गैया। दिनै मानसि बुनायनिसो अर्डार होबाय नामा? दिनै मानसिखौ बिना दसनि थाखाय हागौ जुनार बायदि बुग्लिनायनि गेजेराव एरेस्ट खालामनायाव दिनै मानो बेखौ एक्सेप्ट खालामाखै? मानो दिनैसिम एरेस्ट खालामनो हायाखै? नंगौ, जों रायजो राजाया फोथायदों प्रमद बर'आ मोनसे आखाइ दङ। बे आखाइ दङआव दिनै थाखाबो होबावदों जाहैबाय। बे थाखाखौ सोर हरदों? जुदिअ प्रमद बर'आ होआखैबा जोंनो मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ। दिनै प्रमद बर'नि दिनै सरखार सलायनाया बोरै जाखो? रावबो रायजो राजाया मोजां मोनला। दिनै BPFआव जानानै बियो हागौ जानानै बियो दिनै UPPLआव थांदों, बारलांदों। BPFआवबो बि दावराव खालामदोंमोन, हागौ। आरो दिनै UPPLआवबो थांनानै दावराव खालामहैबावबाय। चेयारमेनखौ जुदि सेना, दा बै बुजानायनि बेलायाव चेयारमेना
दिनै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों। प्रमद बर'आ जुदि डिसिसन गैयाबा, हनै माधब सेत्रिया जुदि डिसिसन गैयाबा, बे दिनै चेयारमेना मानो बायनायनि लामा फैखो? बेथ' नङा। दङ निस्सय प्रमद बर'नि ओरै माबानि माधब सेत्रिनि बेहाय मोनसे आखाइ दङ। जों बेखौ रायजो राजाया सानदों। होनबा दिनै रायजो राजाया इउपिपिएल आव थानांगौना दस्रायाव थांजोबनांगौ? इसिबां हाजार हाजार इउपिपिएल खौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा। प्रमद बर'आ दिनै कुटनिति खामानि मावनो, देशखौ सलायनो मानसि गिदिर जादों ना दिनै गुन्दा बाहिनी दिनै मानसि बुनो अर्डार होग्रा जादों? जों बेखौ रायजो राजाया मोजां मोनाखै। दिनै न'खर न'खर साख्रि होनो होननानै हाजार हाजार मानसिखौ बियो लेक्सार होबोदोंमोन। हाजार हाजार मानसिखौ दिनै खर' खावसे खावसे हनानै हाजार हाजार सान्दुं गोसायाव दिनै ट्रेन जथेनो होदोंमोन। एबसुनि मानसिफोरखौ हाजार हाजार बेसेबां खस्थ' खालामहोदों, माथो सासे साख्रि मोनाखै। एबसु अफिसफ्रा गासिबो माराम खाजोब्बाय। नुखोना नुदिया बेलाय प्रमद बर'आ? लाजिखोना लाजिदिया बियो? आरो दिनै मानसि बुनो आरो देसे होबावदों। जोंनो प्रमद बर'आ जुदि गाव बे जुदि समस्यायाव जरित गैयाबा जोंनि मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ। नङाबा जों रायजो राजाया जिबनावबो मोजां मोननाय नङा आरो इउपिपिएल आव थानाय नङा। बेखौ जोङो रोखा होननानै बुंखाबाय। दिनै मानो बिसोरखौ एरेस्ट खालामाखै? मानो दिनै मानसि बुग्राफ्रा सोरनिफ्राय 10,000 मोनखो? निस्सय बुग्राफोरानो गावसोरनो फोसावनानै लादों। बुनायनि थाखाय जों 10,000 मोनदों होननानै बुंबावदों गैयै मानसिफोरखौ। मैया मानसि बुनो थांबानो जायोमोन। 10,000 थाखाखौ जोंहा मोनदों, जों बायदि 10,000 थाखाखौ मोनगौमोन। होनबा बे 10,000 खौ सोर होखो? ना शिबराज बसुमतारिया होबाय, ना माधब सेत्रिया होबाय, ना प्रमद बर'आ होबाय? बेखौ जोङो रावबो रायजो राजाया मोजां मोनाखै आरो गोजोननाय फैयाखै। माब्लाबाबो बे जुदि समस्याखौ समाधानाव लाबोनो हायाबा दिनै प्रमद बर'खौ गुन्दा बाहिनी होननानै जों सानगोन आरो गुन्दा बाहिनी होननानै जों फोसावबाय थागोन आरो जोङो बे केसखौ एक्सेप्ट खालामाबा आरो खनसे दरना होबावनाय जागोन। नोंथांमोननि सिगांनि मानसिफोरखौ बुनानै जाय बुग्रानि नाम ओंखारदों बेखौनो मानसिगिर खालामबाय। नोंथांमोना बेखौ गनायगोन ना गनाया? आरो मा जामारदों मानसिगिरि? नोंथांमोननि जिफोरखौ बुनानै दा चेयारमेनखौ सोलायबाय, जाय बुग्रानि माब्लाबाबो बेखौ गनायनो हाया। जोंनो माब्लाबाबो बेखौ गनायनो हाया आरो गनायनो हाया। जों माबोरै गनायनो? बिथाङा हनै बुजानानै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों। होनब्ला बियो माब्रैहाय गावसिनि जुदि मोनसे षड़यन्त्र गैयाबा बे जिरादा माब्रै दसेनो माबा चेयारमेनखौ सोलायनायनि माने माबा फैखो? जोंनो बे ओंथिखौनो नांगौ। नंगौ होनब्ला बे चेयारमेनखौ सोलायलाबायनो हानाय क्षमता दङ दिनै प्रमद बर'मोन नङाबा। होमबा बे प्रमद बर'आ आदेश होआखैबा मा बिलाय? प्रमद बर'आ बियो हाजार हाजार गरिब गुन्द्राफोरखौ नायनो होननानै गामसा गानथों बायनानै सोरनि प्लास्टिक न' दं, सोरहा प्लास्टिक न' गैया, सोरनि न'आ माबायदि थिं बायनाय दं नामा, बेखौ थाबायजों नायगिदिंबायदोंमोन बियो। लाजिखोना लाजिदिया बेलाय? माथो दिनै प्लास्टिक न'खौ नायनो रोङाखै बियो? मानो लाजिनो रोङाखै बियो? मानो नायनो रोङाखै? बेखौ जोङो हाजार हाजार मोजां मानसि होननानै गामसा गाननानै बासुगाव ओरै बङाइगाव थाबायदिंबायदोंमोन। बे प्लास्टिक न'आ सोरनाव दं सोरनाव गैया आं गासिबो मानसि खालामजोबगोन, आं गासिबो साख्रि होजोबगोन होननानै दिनै बे प्लास्टिक न'खौ मानो नायनो हायाखै? बे प्लास्टिक न'खौ नायालासेनो दिनै मानो मानसि बुनो अर्डार होदों बियो? जों बेखौनो होनगोन अर्डार होदों होननानै। दिनै आं होआखै होननानै मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ बियो प्रमद बर'आ। प्रमद बर'आ दिनै आं मानसि बुनो आदेश होआखै होननानै बेयो फोसावनांगौ। मिडियानि गेजेरजों जोंनो फोसावहरनांगौ बियो। जोंनो फोसावहरनांगौ। नङाबा बेखौ गुन्दा बाहिनी दिनै मानसि बुनो होननानै फाथायग्रा होननानै जों बेखौ जेब्लायबो पापि मानसि होननानै रायजो राजाया एक्सेप्ट खालामगोन। जोङो लोगोसे राहा लाजानो लुबैदों। जों राहाखौ लागोन। जोंथ' जोंनि बुजानायनिखौ दिनै बिना पारमिसननि थाखाय बुनायखौ नंगौ खोथाखौ बुंनायनि थाखाय दिनै बुनायखौ जों मानो राहा नागिरा? जों रायजोआनो राजा, राजाया रायजोआनो राजा। दिनै सोरबा सरखाराबो रायजोनि खोथाखौ गनायनांगौ जायो। प्रमद बर'आ मानो गनायनो हाया? प्रमद बर'आ दिनै मानो गुन्दा बाहिनी मावदों? दिनै मानो हनै साहा नर्थ इस्ट लाखाथायाव हनै दालां बेम दामलायनानै बियो अपेनिं खालामफैदोंमोन? लाजिखोना लाजिदिया बियो? दाबो रड गंसेबो होफैनो हायाखै बियो दाबो। बेसेबां असान्थि हनै लामा थाबायनो? ना बे माबाया जायाखै नामा दाबो?
दाबो सेंसुरानो फैयाखै नामा? प्रमद बर'निफ्राय जों रायजो राजाया दाबो रावबो अननाय आइबिएस फैसा मोनाखै, दख'ना गांसे मोनाखै। सोरबा गैयि मानसिया गोनाङासो लागासिनो दङ, लाबोगासिनो दं, जागासिनो दङ। दिनै शिवराज बसुमतारिया बिपिएफ सरखारावबो थानानै हागौ हागौ जानानै बियो दावराव खालामोमोन आरो दिनै इउपिपिएल सरखाराव थांनानै आरो दिनै बिना पारमिसन सैथो खोथा बुंनायखौ दिनै बुख्रुब सुख्रुब गुन्दा बाहिनी खालामबावदों। नंगौ प्रमद बर' आरो माधबआ जरित दं होननानै जोङो रायजो राजाया सानदों आरो जोंनि गामिनि रायजो राजायाल' सानाखै, हागौ इउपिपिएलआ रावबो मोजां मोनाखै, गोजोननाय फैयाखै। दिनै बे खेथ्रआव दिनै बे समस्याखौ माबोरैहाय समाधान खालामनांगौ, सोरबा गुन्दा बाहिनीनि थाखायल' ख्र थाखा होनानै बाहाय समाधान खालामनानै ख्र दोनखोमानायल'जों जानाय नङा। जों होनबा रायजो राजा पाब्लिकफ्रा थैनोसै नामा? गैयि मानसि थाखा फैसा गैया थैनोसै नामा? प्रमद बर'नि गियाना सोरखौबा बुहोनाय, सोरखौबा मानसि फाथायनानै बुहोनाय, थाखा होनानै बुहोनाय, अबावबा हा फाननायसो जागासिनो दं माथो। दिनै बे मिडियानि गेजेरजों आं बुङाखै, बे दायाव आं जरित गैया होननानै जुदि मिडियानि गेजेरजों फोसावाबा प्रमद बर'खौनो जोङो जेब्लायबो गुन्दा बाहिनी होननानै जों एक्सेप्ट खालामगोन। बेखौनो रायजो राजायाबो गनायगोन, गासिबो गनायगासिनो दङ। जों बेसेबां हागौ खस्थ' खालामबोदोंमोन, हागौ आसार सावन भाद्र आसिननि सान्दुङाव जोङो ट्रेन जथेदों। दिनै बै समाव आंहाबो मेम्बार फैदोंमोन, हिनजाव मानसिनो दिनै पावार होआ होननानै आङो मेम्बारनिफ्राय होखारजादों। इउपिपिएलनिफ्राय आङो मेम्बारखौ मावनो मोनाखै। प्रमद बर'आ खोनाहैदोंना खोनाहैयाखै बेफोरखौ मानो दिनै इउपिपिएलआव हिनजाव मानसिया होनबा पावारखौ मोना होननानै जोङो हिनजाव मानसिया मिथिगौ। आरो दिनै प्रमद बर'आ गुन्दा बाहिनी मानसिखौनो फाथायग्रासो जादों, मिडियानि गेजेरजों जोंनो थाबैनो नङाबा नङा समाधान जानांगौ। आरो बे समस्यायाव बेसेबांबा गिदिर बुग्लिजानाय बिना पारमिसनाव बुग्लिजानायखौ दिनै जोंनो बे केसखौ मोजाङै मोजां आरो एरेस्ट खालामनांगौ, जोंनो न्याय नांगौ, जोंनो न्याय नांगौ आरो जों धर्नानि लामाखौ हैफिनगोन, जों धर्नानि लामाखौ जों नागिरफिनगोन। बेखिनियावनो बुंनानै आं दोनथ'बाय। दंबावोमोन बुंनांगौआ, खिन्थु आं दोनथ'बाय। बोथोरा गरमथार, अब्ला आं नोंथांमोननो मोनसे गुसुङैनो भिडिअ शेयार खालामबाय। दा बे भिडिअनि सायाव नोंथांमोनहा मा सानो? दा फैगौ जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव अब्ला इउपिपिएल दोलोआ गावजों गावनो जेन दावराव दावसि जानानै डिस्ट्रय जाखाबाय, अब्ला माखासे बेबायदि इपिपि बा बिपिएफखौ मा सोंखारिबावनांगौ? दा एफआइआर गारबाय, एफआइआर गारसेयावबो नै दा पुलिसफ्रा जेबो एक्सन लायाखै। बे एक्सन लायै एबा एक्सेप्टेड खालामैयाव माबा मोनसे रहिस दङ। अब्ला नोंथांमोना मा सानगोन जे माबा मोनसे दैदेनगिरिफोरनि पलिटिकेल एनालाइसिसनिबो बाथ्रा गैयाबा बा पुलिसफ्रा बेखौ केसखौ एक्सेप्ट लाखायो। नाथाय पलिटिकेलनि मोनसे जुरित्र दं बाहाय, नङाबाथ' बेबायदि केस होनायखौ जेबो आखायाव लायै गैया। अब्ला फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोनहा बा इउपिपिएलनि माखासे निथा कर्मि एबा बे निथाफोरखौ नांबावला कर्मि रायजो राजाफ्रा फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव गासैबो नागारलांजोबनो जे बे आब'आ बुंबाय, बे आब'आ बुंनाय बायदि बे फैगोन बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ नागारलांजोबनो थाखाय रेडि ना, बिनि बुंनाय बायदिब्ला। दा इउपिपिएल दावराव दावसि, सोरबा उमुक मोनजायाखै बा थुमुक मोनजायाखै, गोजाम हाबनाय थाखानाय मानसिफ्रा दिनैबो रानथाब फोनथाब दङ। अब्ला बै समाव जे राजा लामा ट्रेन जथेलायनानै सान्दुं अखा दैलां माइनि अखा सिजालायनानै बा राजा लामा जथेलायनानै सोरनिबा जिउआ जोबस्रांलांबाय, बैफोरनि थाखायथ' एसे एनै मोननांगौमोन ना। दा बेनि थाखाय माखासे रायजो राजाफ्रा रागा जोंजोबनाय दंखायो, दुखु मोननाय दं। जा फैगोन बिटिसि बिसायख'थियाव माखासे बायसान्स ओरैनो लाजिगानो थाखाय माखासे एसे एनै थागोन, खिन्थु रायजो राजाफ्रा नागारजोबनानै दा बबेबा मोनसे बा इउपिपिएलखौ नागारजोबनानै बिपिएफ दोलो बा एपिपि दोलोखौ
बजबनो थाखाय रेडि जानानै दं बे आब'नि बुंनाय बायदिब्ला। दा बुंनोसो हायाखै फैगोन जे बिटिसि बिसायख'थि बेनि इउपिपिएलनि प्रमानखौ दिन्थिगोना जे फैगोन बिटिसि बिसायख'थियाव दिन्थिसिगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ शेयार खालामदो, कमेन्टआव